Hi guys, आं दिनै Dimakuchi Studiamआव सफैबाय आरो देग्लाय 25 years सिलभार जुबुलि फुटबल खेल जानानै थांगासिनो दङ किन्तु दिनै लास्ट मेच फाइनाल बे फाइनालावहाय रोजा रोजा मानसिफोरा फैनानै बाहागो लाफैदों आरो बिनि गेजेरावनो जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिनि आर्टिस्ट बर' एक्टर एक्ट्रेसफोरबो सफैगोन आरो नोंथांमोना नायलांबाय थादों बर'नि ट्रेडिशनेल मेथाइ आरो खेराइ दामनाय नोंथाङा बुंदो सोरखौ सापर्ट खालामदों मणिपुर ना Hi guys, नोंथांमोननो आं जेनेखा देखायनांगौ देखायनो हायासै अब्लाबो नोंथांमोननो जेसेबां हायो आं देखायबाय आरो आङो आंनि बे केबलारि एनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ हांख्रायो आंनि चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना लादो आरो गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोनहा नायलांबाय थादो माथो होनो लोगोफोर आङो दिनै बिसाङावनो आङो बिदाय लाबाय थेंक इउ बाय